जा बोरै मोनदों बिनिखायनो आं गामियाव दसे बेरायहैनो दे थाबैनो फै दा गामियाव बेरायहैनो होननानै बोजों बेरायहैला बादिलाय आरो लोंनाय जानायफोरखौ एसे खम खालामदो बे सासे सिख्लानि थाखायनो जौ लोङै गावनि देहाखौ नस्थ' खालामनानै लानोसै खाफालाव दंबा मोनगोन बे आयै नोंबो जे मा बुंबाय थायो मा बुङाहाय मा बुङा दायखौ नुनानै बुंबा लाजिनांगौ नोंसोरो थादो थांसै आं बिफा फिसा सानैबो एखेखा नोंसोरो थाङै थुङै आंनावसो ज' जालायबाय दा जानायखौसो नुदों मैया आं बन सिननाया सिनखांबाय ओमफ्राय दाहोना बायदि बाहायनो मोनबासो गोसासो रोंबैना मा बुंदों आंलाय मा बुंदोंसि ओमफ्राय बिमा नोंथ' दहाय फिसालानो मोजां बोसोनखौनो हरबाय हा माथो जाखो फिसाला नालाय मोजां बोसोनखौथ' हरखागोन आरो खोब मोजां बोसोन होदों नों खाफालाव दंबा मोननांगौबा मोनगोन बे मा बाथ्रा बेलाय बेनो जाबाय नोंनि मोजां गियान होनाया जाहोनो हाग्रा बादि खालि बिहामजो नोंनि बे अंगनि मावनाय 5,000 बेथनखौ लानानै हागोन सानखो नामाखो बेराफारसे फिसालाया आरो जेबो हुदाया लोंनाय जानायल'सैसो आरो माथो रोंबावगौ मा अंगनि बिलाय अंगनाबादि सोदोब बुंनो रोङि मानसियानोसो आंखौ बुजायनो फैदों थां बे दैखराव मैया आं सोमनानै दोननाय दख'ना गांसे दङ बेखौ सुहैथां देलै सुहैनोसां जागारनायल' हौवायानो ज'नो थांसै समबारु मोजां थांनानै मोजां फैदे जागोन फैसायानो आंनिसो मेथाइखौ आंनो मोनसेल' होदों नोंखौ आइनो खोन्थाहैगोन आं दिनै मोनसे बारा जासै गाबोन होफिनगोन नोंखौ आइनो खोन्थाहैखागोन आं दिनै समबाराव दाबो फैया मा जाखोथाय समासो दैदेनलांबाय फैनाय नंलादां आइ दासान्दि ओरैनो स्कुलावनो थाङा जागासिनो बियो लोमजाबायदोंसो नामाथाय बियो दै खाला बियो आं थांसै दे थांदो सोर हरलायखोब्रा मालायनि एफा मोजां गोदोनि सनाखौ गोसोखांफुबाय थानायावलाय दाना आद्रासो जाबायब्रा दोद साला कम्पानिसो डिस्टार्ब कम्पानिफ्राबो मा सानलाबायनानै आहासो खामानि मावनायासो आद्रा थालायलांबाय हिन्जावनि दख'नाखौबो हौवा मानसिया खि सुनांगौ नाङालै सोरबा लासिंसिंनो सेंग्राफोर नोंसोरबो गावहा साख्रि गैयाब्ला साख्रि गोनां हिन्जावखौ दालाखा नङाबा आंबादि खस्थायनांगोनबो नोंहालाय माखौथो होख्रावलायखो होसिख्रावनायसो नुदों बे जि गांसेखौनो दाबो सुखाङा नोंनाबाथाय बिदिनोखा सब समाय गेदा
दे जाबाय ओमफ्राय मोनसे खोथाहाय मा खोथा आं दा मोनायाव सोरांजों रायज्लायनानै रैसुमै बिमा बिफाजों सावरायहैनानै रिं मेरेज खालामना होनो सानबायमोन नोंलाय माथो सानो आं बेखौ माब्लाबाबो गनायनो हाया सिरथा नोङो आंनि खोथा बादिल' सोलि नोङो दे नोंजोंलाय सोरानो जा जाथोंसै आं सिनायासै नोंखौ नै आं न'आवनो दंफैयो ओरैनो मा रैसुमै नों दिनैसो हागोन रैसुमै हागोन नाथाय नोंबो आंनि स्पेसियेलिटि फरायनायखौ नाजावनांगोन दोननोसै बिदिब्ला अके बाय बाय नोंनि बुंनाय गोदै रावा रैसुमै जाना रिंखां